बिबारी माथो सिरि सिरि बाथ्रा बुंदो ना गोसो गोरबोनि बुंनाय मानि मा जायो प्यार प्यार बुंनाय मानि मा जायो लाभ लाभ बुंनाय मानि मा जायो प्यार प्यार बुंनाय मानि मा जायो बेनि सोदोबथिखौ आं मिथिगौ बेनि ओंथिखौ आं फोरमायनि बेनि सोदोबथिखौ आं मिथिगौ बेनि ओंथिखौ आं फोरमायनि फैदो फैसना खाथियाव आंनि लाभ मानि मा प्यार मानि मा जायो लाभ मानि मा प्यार मानि मा जायो लाभ लाभ बुंनाय मानि मा जायो प्यार प्यार बुंनाय मानि मा जायो रोजिया रोजिनो गोसो होयोब्ला उसिफावनाय अननाय होब्ला सासेया सासेनो बिखा होयोब्ला मुजिहाबो गासै सोले रोजिया रोजिनो गोसो होयोब्ला उसिफावनाय अननाय होब्ला सासेया सासेनो बिखा होयोब्ला मुजिहाबो गासै सोले बुंनाय मानि मा जायो प्यार प्यार बुंनाय मानि मा जायो लाभ लाभ बुंनाय मानि मा जायो प्यार प्यार
प्यार बुंनाय मानि मा जायो बेनि सोदोबथिखौ आं मिथिगौ बेनि ओंथिखौ आं फोरमायनि बेनि सोदोबथिखौ आं मिथिगौ बेनि ओंथिखौ आं फोरमायनि फैदो फैसना खाथियाव आंनि लाभ मानि मा प्यार मानि मा जायो लाभ मानि मा प्यार मानि मा जायो Love, love. नोंनि अनसुला अनसुला सोदोबखौ होथारनांगोन मानोना आं जोबोद अनखायो नालाय नोंनि अनसुला बिदा हंला नार्जारि बे हंला नार्जारियानो आयै र' लाइजामखौथ' लिरखांबायानो खेबसे स्राय फरायना नायबावनो र' आं जै बोराइ बाथौ दियार आलारि आयै आलारि बेखिनियावनो बुजि दियार आलारि गिबियावनो गोजोन होनानै आंनि बे जिखोबसे लाइजामाव लिरहरनायखौ आजाव दासान्दै आं मोजाङैनो दं आसा खालामो नोंखौबो आफा बोराइ बाथौआ मोजाङैनो लाखिगासिनो दं होननानै आं नोंनिसिम आंनि दाम नांनानै थानाय खौरां आरो गोरबोनिफ्राय गोरबोनि बागसखौ सौदावै सौदावै बोलो गोराहै सौसिबोनो नागिरनाय जेब्लाबो सौदावबाय थानाय ओंखारबोनो नागिरनाय बे माबोरै जाखो बेखिनियालाय आं नोंनिसिम आंनि दाम नांनानै थानाय खौरां आरो गोरबोनि बागसखौ सौदावै सौदावै बोलो गोरायै सौदावबोनो ओंखारबाय थानाय बेखिनिया थिगानो जादों थिगानो जादों पुरा थिग ओंखारबोनो नागिरबाय थानाय बाथ्राखौ लिरनानै फोरमायहरनो खोलोम दैनाय जाबाय आयै आंनि आलारि माथो आदा मास्टारसो लायो बबेनिफ्राय माने नै फंबाय नै बेखौ मोननाय राहाखौ बेखौ साप्लाय खालामनायनि रिक्सा नोंनि सायाव थाबायलै बाहाय नों बेखौ हरथारनांगोन आं हागोन नालै मानो हाया जानो गावजों गाव एसे सहाय खालामलायदो बेफोरबायदिब्लालाय माबोरै जानोब्रा नंनायाथ' नंगौ र' दा दे दाना नों थांदो आं गाबोन समफोर सोलाबब्ला हैसिगोन दे
बे लाइजामखौ अ नाथाय लाइजामखौ मोननाय बायदि खालामथारदो बाहाय जागोन दे मिथिबाय? जागोन आंबोलाय नोंखौसो मिथिसिगोन जागोन दे दे नाखौनो हाथाराखैलै आदा फाननो मा जागोन नों फानबाय थादो दे आंहाबो एसे बाजार खालामनो दंबावो आं थांनि दे थां था आदानोबो खापसे होग्रोदोलै गारामा रानखांथारबाय खोमा जागोनलै जागोन भाइफोर सान्दुं गोसानि एसे लोंलांनो होननानै फैलायबाय आंबो नो लोंदो ओइ बाजै फैसा लांफैदोलै नै फंबायमोना थाथ'दोलै दे आं थांसै दे जोंना थोथ'वाखैलै एसे नांबावगौ दे लोंबाय था नोंसोर दे आदा होमबा नों थांग्रोदो दे लादोंसो लादो दाब्ले ओइ दाब्ले बबाव थांखो बिलाय साला दिनै बै सैमानि फिसाखौ गारथाराबा साला जा जानांगौ दिनै गासिबो सेस आं लोंबाय साला बै सैमानि फिसायाबो दाब्ले ओइ दाब्ले आयै सोर देवानसो जाबाय नामा बिलाय मालायनि न' सुन गय फाथै नागिरहैलायबाय नामा बिलाय दाब्ले वै नाम मोजां मा जाखो ओइ थैनो रोङि थैगारलांनोबो रोंलाङि थैगारलांबाबो मोजांसै मानो मोनलाङा जाखो बिखौ सिमब्रा गोदोनाफोरावलाय मस्रायलाबायनोलाय बोरो बियो बे सैमानि फिसाखौ दिनै गारथाराबा आं बेखौ दा बायदियाव मोनोब्ला जसेन जोनानै फायखाना बाहेर खालामगोन आं बुरु मानसिया बुरु खिन्थाना हो आंनो सोरखौ बोरै बुंदोंहाय सोरखौ बोरै बुंदों खबरदार लोंना फैनानै बिसि फिसानाव दावराव दावसि दा खालाम सोर नङा बुरु बै नोंसाला जोलै मोजां गोमबोरा बबाव थांदों आरो बिलाय सेंग्रा मानसिनि खोथा जेरावनो मेरावनो सेंग्रा मानसि सेंग्रा मानसि होननानै नों बेफोरबायदि मोसौ बलद खारागारनाय बायदि आगारबाय थानो नामा सोरनि बारियाव मा आबाद जाहैदों गम दं नोङो बेफोर माने गासैबो बिमानिनो फाव गासैबो नोंनिनो फाव गोजा बेफोरो फिसाखौ मेगन होनाया आंनिल' फिसाया आंनिल' मा बुंदों फिसायाथ' आंनिबो र' नाथाय बे फिसाफोरखौ गुमथिंनाया नोंसोर बिमाफोरनिसो मिथिदों नोङो साला दिनै बे सैमानि फिसाया आंखौ जाबायदि अपमान खालामनांगौ खालामबाय बियो गन्थं गोलावा नोंलाय माबादिथ' अपमानखौ जाफेराखै उन्दै गेदेर गासै अपमानखौ जाजोब्बाय माथो लासैलै दाब्ले लासै साला दिनै माबायदि जानांगौ माबायदि जादों मिथिदोंना दाब्ले साला लोंनायावनो आंना निसाया बाराद्राय जाबाय बिनिफ्राय आरो बाज्रेद बाथेद
हायाव गंनानै नायथाब थाबायबोनायावनो जौ नङा नों आंनि असे लोगोसो हे पार्टनार बिरिखौथ' आं सोबाना मा बिरि सोबा मोनबेसे लोंबोखो ओइ हिसाब गैया पार्टनार एसे लोंबोखोथाय लामा थारैनो जौ बेफोरखौ गारदोंलै आंबो सिगारेट फाग्ला नोंबो सिगारेट फाग्ला दिनैनिफ्राय जों सानैबो दाजायो रायरा सेरा फाग्लाजों सेरा फाग्लाथ' लोगो जालायबायानो नाथाय साफाय गैलालै पार्टनार सानफ्रोमबो लोगो हमनानै फाग्ला बिनि थाखाय नों मानो एसेबां जिंगासिदों सैमाया सैमाजों बोरमाया बोरमाजों लोगो हमलायाब्ला माब्लाबा सैमाया बोरमाखौ लोगो हमनाय बोरमाया सैमाखौ लोगो हमनाय नुदों नामा बिनि थाखाय नों जेबो जिंगा दासि पार्टनार दिनैनिफ्राय आं बुंदों नों जेराव खिगोन आंबो बेयावनो खिगोन नों जेराव गोबागोन आंबो बेयावनो गोबागोन नों जेराव जागोन आंबो बेयावनो जागोन बाथ्राया माने नोंनि सिनायथिया आंनि सिनायथिया बै लाबदांगुरि सोरगिदिं गासैबो थिंनि न' ख्रि ख्रि बेसेबा गोबां गथ' बाख्रि दं गलिबो दं नाथाय बाख्रियाव एन्जराबो हाबा गैया गलियाव फुङाव गोबोरखौनो गारनो मोना आफाया सानफ्रोमबो मना आरो गला सानफ्रोमबो गला आरो मना लाबदांगुरि गामियावथ' रावहाबो सोरगिदिं न' गैया गथ' गथाय ज्राव ज्राव बाख्रियाव गलियाव साला खिजानाय गोमोरसो नामा बिलाय ओइ बै नोम्फानि नामा मा नामलै हा नोम्फानि नामा मा नाम आंनि आफानि मुङा हंला मास्टार हिंजाव जनायावबो उस्ताद बे साला खि जानाय गोमबुरसो नामा बिलाय नों बिनिफ्राय थांगोन ना थाङा साला खारना खारा नोङो साला खारना खारा खैमोन फिसा उनाव बिनि मुं गामि न' बां बिफानि मुं गासै सोंजोबब्लासो मिथिबाय साला नोंनि आंनि फिसा बै गोमबुरासो Rafa salah gosoफोरखौ एसे मोजां मोनथों होननानै स'खौ बेरायहैबाय गैया लास्टिं खालामजानानै हर जाबाय आं बाबा ओइ मा जाखो गोमबोर मानो इसेबां होसिख्रावदों
मानो सिखावदों नङा आफा आं हले नोंनि आखलखौ एसेबो साबजानाय मोनाखै मा आंनि आखलखौ साबजानाय मोनाखै मानो हे मा मावदों आंलाय हे मा मावदों नङा नों फुलानो साननो हा नोंनि थाखायनो दि हाथाय बाजारावनो मोखांखौ दिन्थिनो हाया जालांबाय मानो हाया आं माथो सानफ्रोमबो हाथाय बाजाराव मिनि हाला हाला गिदिंथिंबाय थायो हा मानो हाया सोर बुंदों आंखौ हाया होननानै लानानै फै सोरनि फिसा बे बेफोरबायदि खोथा बुंनाया बुथारनो हागौ आं हागोनथ' आरो नों बायदि गन्थं गैयि हंला मास्टारालाय समायथारदों साला नामजों मानसिजों गन्थङा जेरै खान्दा नामा बिनि हंला ओइ गम्बर नों मिथिगौ सोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंदों आंनि मुंखौ आरिदों नोङो बे हंला मास्टारा नङाब्ला गाबोननो रानना थैनांगोन नोंसोर बेखौ मिथिगौ साला अखा नायब्लानो सैमा फाग्ला बायदि गिदिंथिंनांगौ जानांगौ बेसो नोंसोरनि खामानिया हा सालाय दिनैनिफ्राय हागौब्ला सालाय माबायदि सालायो आंबो नायबाय थागोन फ्रि दिनैनिफ्राय बे हंलाया फ्रि मा जादों ओइ नोंस्रा बिफा फिसा मा जालायदों सोरखौ नुदों सोरनि न'खराव खोनादों नोंसोरखौसो नुदों मालाया हनै सिरि सिरि ग्रोम ग्रोम ओइ नोंनो मोनगोन दानो थाइगिरा नोंनि बिखुङाव गोग्लैगोन नोंसोरनिफ्राय जाजोबदों बेफोर मानिया फिसानि खर'खौ नोंसोरनो फेदेरदों ओइ हौवा आंखौ बिदि जानला मानला बाथ्रा दाबुं देहाय रागा जोंनांगौबा नोंखौ दानो मा बुङा नोंसोरनिफ्रायनो जायाखैबा गथ' सोरनिफ्राय गाज्रि जादों बे फिसाखौ गुंथिंनायनि बिबाना बिमानि ना बिफानि हा रागाल' खें खें जाबा जाया हिन्जाव खामानि गैलाहाय नोंहा हंला मास्टार खामानि गैला नोंहानो खर'आव एम्फौ नांबाय नोंहा जेबो खामानि गैला खर'आव एम्फौ नांबायना आं दाबसे जायगायाव थांना फैनि माथो मास्टार बाबुसो लायो ओंलै आबौ फै जिराय फै दे जागोन दे दे आबौ बोरैथो सफैखोलै दिनैलाय मा खौरां माने आबौ माबा गोनांथार जादोंलै आबौ नोंखौ दिनै देलाय माथो गोनां जाखो बुंनोबो आख' फाख' बुङाब्लाबो जाया माबा खोथाया ओरै जाबाय आबौ माबामोनलै आबौ माने सासे सिख्ला गोसो थोबावदोंमोन आङो माने मानसिखौ लोगो मोनो रायलायनायनिथ' सुबिदा गैया हायना मुलि नांथारगौ जादोंमोन आंनो हायना मुलि औ मा खालामनो नोंलाय हायना मुलिखौलाय नांगौमोन आबौ नोङो जिरायथ' दे होमब्ला आं हायना मुलिखौ बानायनो दानो जागोन आलारि र' आबौ नोंनि जानो गोनां सिख्लानि मुङा मा मुंमोनलै माबा आबौ आलारि
नै फिसौ बेखौ नोङो एखे फुङावनो मोखां बासियाव ओरै दोलो दोलो लानानै बे नोंनि मोखाङाव ओरै ग्लाब फुनना ला आरो बै सानजौफु सम जाब्ला खेबसे फुनबाव बेनिफ्राय आरो बै मोनाबिलियाव आथिं आखाइ सुस्रांनानै खेबसे फुनना ला दै साला बिहा नोंनि मोखांखौ नुवाब्लानो क्लाब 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 जाथारगोन बियो नोंजों लोगो लोगोनो खारफाबोथारगोन बियो ओरैबायदि नै नै लादो आबौ दे आबौ दे सर दे माबाफोर गुरुमानसो दं नामा आबौ गुरुमानाथ' आंनो जौसे थाइसे नांगोनलै आबौ नै बेयावसो नांथायनोसैलै आबौ माथो नांथाखो 50 रांल'सो लाबोदोंमोन आबौ बेखौनो दे जागोन दे बेखौनो होलांदो खालामना आबौ नोङो खामानिया सोलियोबा 100 थाइसे नङा 500 थाइसेबो होनो हागौ आं नोंनो जागोन दे आबौ ओइ मा सानदों आबौ रैखा गैथारा बियो साला जागोन दे आबौ दे नै आबौ नै होमबा आथुथारसैलै आबौ आङो दे होमबा थां नों बेखौनो खालामहै दे आबौ दे दे नोंनि साननाया जाफुंदों दे दे था आबौ थादो दे थां हायना मुलिया नांमारोब्ला अजानो फुरा बोरमा सेरब्रैसो जाहोखाबाय आरो आं थैबाय दे लासै आलारि लासै जोबोद दुखु मोनथारबाय नामा दोला जोब्बाय मा खालामसै जासिगौ र' आलाय आखाइ मानि दोला जोब्बायलै सोर दे सिखारदो आलारि दे लासै दे